रंजानायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय कर्नाटकआव कंग्रेसा देरहाबाय। बेबो कर्नाटकनि बिधान सभानि जारिमिनाव बेनो सबसे देरसिन केन्डिडेट लानानै देरहानाय। बे दिनै मोनसे ऐतिहासिक रेकर्ड जादों। दा बे जिनिसखौहाय कंग्रेसा मावदों। राहुल गान्धी बिथांनि नेतृत्वआव, माल्लिकार्जुन खारगेनि नेतृत्वआव, कंग्रेसनि नेतृत्वआवहाय दिनै बे बिराद गिदिर मोनसे भिक्टरि। आङो बेनिखायनो बे रंजानायखौ खोब गोसोआव गोजोननाय मोन्दों। बे रंजानायखौ जों खालामदों। खालामनाया जोङो कर्नाटकनिफ्राय बेसेबा गोजान, नाथाय मोनसे गिनाय जोंनि लाइमोनफोरनाव दंमोन, मोनसे गिनाय जोंनि रायजो राजाफोरनाव दंमोन जे बिजेपिया थाखाजों, फैसाजों, बोलोजों बाहायनानै मोनफ्रोमबो इलेकसनाव मोनसे देरहानायखौ लाबोयो। आरो गोबाङा बुंदों, दिनै बिजेपिया, थामहिनबा नरेन्द्र मदिया उइनिं मेसिन, देरहाग्रा मेसिन, फैसाजोंनो गासिबो जाजोबो, बोलोजोंनो गासिबो जाजोबो। सोरबाया एसे गेदेर गेदेर गारां फेदेरनानै बुङोबा बेखौ इडिखौ लागायना होगोन, सिबिआइखौ लागायना होगोन, बायदि बायदिखौ लागायना होनानै बिसोरखौ थन्थ्र'होयो आरो बुङो, बिजेपियाव हाबनो ना जेलाव थांनो। दिनै बेनि गेजेरावनो आरो जोङो नुदों दि कर्नाटकनि बे इलेकसनावहाय नरेन्द्र मदिया बेसेबांबा गिदिर गिदिर गासै सयथा रड श' लादों। बे सयथा रड श'आव मोनसे रड श'आवनो 24-25 किल'मिटार। अब्ला बाय कौटि कौटि फैसा गारनानै मोनसे दोहौ क्रियेट खालामदोंमोन जे एबारावबो कर्नाटकआव बिजेपियानो देरहागोन होननानै। दा बेवहाय बे सोमोनांथाव आरो गोमोनांथावै बाथ्राया बेनो जे जोंनि दिनै बर' बिदा फंबायफ्रा बेखौनो साननांगौ, बिटिसिनि बिदा फंबाय, बिब' बिनानावफ्रा बेखौनो साननांगौ, आसामनि रायजो राजाया बेखौनो साननांगौ जे गासैबो जिनिसा थाखा फैसाजों जाजोबा। बे गणतन्त्रसो, बे लकतन्त्रसो, बेयो डेम'क्रेसिसो। डेम'क्रेसिया by the people, for the people आरो अफ the people. रायजो राजायानो डिसाइड खालामनो हायो जे जोंनि राजाया सोर जागोन। थेवब्लाबो एखमबा एखमबा जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि बिनानावफ्रा, फंबायफ्रा गोसो बायो, गियो, आयौ, बेबायदिजोंनो थांबाय थासिगोन नामा? मालाबाबो बिजेपिखौ रावबो फेजेननो हामानाय नंला। दिनै नुबाय, कर्नाटकआवहाय कंग्रेसा प्रुभ खालामबाय जे थाखा फैसाजों जाजोबा। जोङो गोसो जायोब्ला, खौसे जायोबा जोङो बिजेपिखौ फेजेननो हागोन। जोङो बेखायनो दिनै आसामावबो जोङो चिराङाव बे चिरां जिल्लानि कंग्रेसनि दैदेनगिरि, आफादगिरि सन्जिब औवारिनि नेतृत्वआव जोङो बे रंजानाय फोरबोखौ खालामदों। आरो गोबां बुंदों, आंखौबो बुंदों, जेब्लानाखि आङो कंग्रेसाव हाबदोंमोन, अब्ला बुंदों, "गर्जने ডুবা নাৱত কিয় গৈছে? গৰ্জনা बे बायनाय नावआव কিয় গৈছে?" তেতিয়া মোক কৈছে, "গৰ্জন এজন যুঁজাৰু মানুহ, गर्जन जुजारु, गर्जना दावहारुसो। रेडिमेड सोरनिबा बानायखानाय न'आव आं थाया, सोरनिबा बानायखानाय नावआव आं आराम गाखोआ। आङो रिपेयार खालामनानै, बानायनानै दिनै गाखोदों आरो जोङो सालायजेनबायबो आरो कंग्रेसनि दोहौआ फैबाय दिनै कर्नाटकआवबो बेनो।" दा बेखायनो आं रायजो राजा, आंनि बिदा फंबायफोरखौ बेखौसो मेसेजखौ होदों जे नोंथांमोना दागि। नोंथांनि दिनैनि मावनाया दिनै मोनाबो जानो हागौ, गाबोन मोनथारगोन। नोंथांनि फरायनायनि रिजाल्टखौ दिनै मोनाबो जानो हागौ, नाथाय गाबोन मोनथारगोन। ओंखायनो फरायनायाव निरासा दाजा, मोजां मावनायाव निरासा दाजा। स्कुलाव थां, कलेजाव थां, साख्रिखौ मोनगोन गाबोन। दिनै बिजेपिया साख्रि होनो होनदोंमोन, 2014आव गावसिनि मेनिफेस्ट'आवबो लिरदोंमोन आरो बुंदोंमोन जे जों गभर्नमेन्टआव फैयोब्ला बोसोरसेयाव जोङो 2 कौटि साख्रि होगोन होनदोंमोन, नाथाय साख्रिखौ होआखै। जोंनि लाइमोनफ्रा गेदेर गेदेर फरायबाय, डाक्टार, इन्जिनियार फरायबाय, नाथाय साख्रियानो गैया। दा बेफोर गासैखौबो सिन्था खालामनानै कर्नाटकआव मोनसे इयुथनि बोलोआ, इयुथनि ज'सआ जे फोरमान होबाय जे बिजेपि, जोंनो नोंखौ नाङा। बिजेपिया मा होनदोंमोन? धोरोमनि इसु लाबोनानै, हा, धोरोमनि खोथा बुंनानै रायजो राजाखौ थगायनो हागोन सानदोंमोन। नाथाय बै साउथ इण्डियानि मानसिफ्रा नर्थ इण्डियानि बायदि मानसि नङा। बिथांमोना धोरोमजों इमसन जाया। खारन जोंनि हादोराव दिनै भारतबर्षआव माबा मोनसे नांगौ होनोबा जोंनो मावनानै जानो थाखाय सुबिदा, गोजोन थासारि नांगौ, बिदा फंबाय अनलायनायखौ नांगौ, धोरोम मानिलायनायखौ नांगौ, जोंनि स्कुल कलेजाव फरायनायखौ नांगौ, साख्रि बाख्रिखौ नांगौ। दा बेनिख्रुइ देरसिन मुद्दा जानो हाया। दा बेखायनो बिजेपिया जेसेबांखि थगायाखै, दिनै कर्नाटकआव गोबां इसु लाबोदों, माबा बज्रां बुलिलायनो, माबा बज्रांगिलायनो, गोबां इसुखौ लाबोनानै रायजो राजाखौ इमसन खालामदोंब्लाबो, नाथाय कर्नाटकनि रायजो राजाफ्रा गोसोआव लाखाबाय जे बीजेपी का साथ काम नहीं है, बिजेपिजों जाया। बेखायनो कंग्रेसनो भट होनानै दिनै गिलौ बालौ जारिमिनारि मोनसे देरहानायखौ लाबोदों। आरो दा बेखायनो जोंनि आंनि बिदा फंबाय बिटिसि, बिटिआर बासिखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोना दागि। दिनै प्रमद बिथाङा गिदों, इ बिजेपिखौ गिदों। एकर्ड नङा बियो, प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो, माबा सुक्ति लिरलाबायनाय, हा बन्दकफोर, हा आदि लानायफोर बायदिसो, एकर्ड नङा। रायजोफोर, बियो थगायदों, एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा, एनडिपिखौ थगायदों। बे एकर्ड नङा। 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो? सिक्स शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला। लासिंसिं जोंनि एमसिएलए, इएमफ्रा डिसिनि उन उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो। प्रमदआ बुंदोंमोन, जोङो डिसिखौ सालायगोन, डिसिया जोंनि खोथाखौ लागोन। दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ। बेसेबां गिदिर थगायनाय! हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय। फरायनायखौ नस्थ' खालामबाय। एबसुनि गथ'फ्रा मा बुङो? ओइ गर्जन आदा, आंहा एक सेकेन्डबो सम गैला, खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय, ना फरायनायानो, ना साख्रि बाख्रियानो, ना बिजनेसानो। दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय। दा बेफोर गोबां खोथा। दा बेखायनो प्रमदआ बिजेपिखौ गिदों, नाथाय रायजोफोर बिजेपिखौ दागि। बिपिएफआबो बिजेपिखौ गिदों, एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो, एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो। दा बे नङा, रायजो राजाया जुदि सिन्था खालामबायबा, रायजो राजाया जुदि सानबायब्ला, एबार जोङो बिजेपिनो भट होला। एबाराव थगायब्लाबो, बोलो थाखा फैसाजों बायब्लाबो, बिटिआर बासियाबो नुबाय, बे कर्नाटकनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो फैसिगोन, जोंनि आसामावबो फैसिगोन। एबार लकसभा जे जानो गोनां 24आव, बावहाय बयबो रायजो राजाफ्रा जोंनोनो कंग्रेसनो भट होगोन। मोनसे सारप्राइज बाथ्राया बेनो, जेब्लानाखि कंग्रेसनि देरहानायखौ बयबो मोनबाय, पेपारे खागजे सबे যেতিয়া নাকি পাইছে মোবাইলত, আমাৰ কংগ্ৰেছৰ মানুহ মোক ইমান কংগ্ৰেচুলেশ্যন মানে কনভে কৰা নাই, ইউপিপিএলৰ মানুহে বেছি মোক কনভে কৰিছে। বিপিএফৰ মই ভাই ভণ্টীসকলে কনভে কৰিছে। ভিতৰে ভিতৰে কংগ্ৰেছক ছাপৰ্ট দি আছে বিপিএফৰ মানুহবিলাক, ভিতৰে ভিতৰে ইউপিপিএলৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছক ছাপৰ্ট কৰিছে। গতিকে এটা ভিতৰে ভিতৰে কাৰেণ্ট, ভিতৰে ভিতৰে ঢৌ আছে যে এইবাৰ 24ত অসমত আৰু আমাৰ এই क'क्राझार लकसभार कंग्रेसे खाथां जिखिब। जोंनि साखाफाराया जों मावबाय थादों। हाग्रामा बिथांबायदि गिलु बालु जोंहा रड श' लानो थाखा फैसा गैया, नरेन्द्र मदि बायदि रड श' लानो जोंहा थाखा फैसा गैया, प्रमद बिथांनि बायदि रड श' लानो थाखा फैसा गैया। 25 जन जायोबा 40 जन बुङो, 40 जन जायोबा 100 जन बुङो, खिन्थु गर्जना सिं सिं 50 जन, 100 जन, 200 जन सोगासिनो दङ। दा जोंनि गासैबो सिक्रेट एजेन्डाफोरखौ खोन्थानांगौनि जेबो खारा गैया, खिन्थु कंग्रेसा एखे थोजासे जेरैबायदि नांगौ एरै। We are ready for the 24।